नोंनि थांखि आरो मावथाया जोहोलाव एम बाथा। जोहोलाव एम बाथा, नोंनि थांखि आरो मावथाया बाख्नायथाव आरो बरायथाव जानांगौ। नों गावजों गावनो एना एनि जाना हारिनि गुलाय गुजायखौ नुनानै, पुलिसफोरनि गाज्रि आखुथायखौ नुना दुखु आरो रागाजोंनो गिदिंबोफिननाय हाग्रा फारसे आखायाव हाथियार लानानै थांफिनदोंमोन। दादोरदलां नों, दादोरदलां नों जोहोलाव, दादोरदलां नों। नोंनि गुबै लानाय थांखिनिफ्राय, नोंनि गुबै लानाय थांखिनिफ्राय नोंखौ रांनि थफ्लाजों बोननो नाजागोन, बायदि मैया मुवानि लब दिन्थिगोन। नोंखौ सुथुरफोरा आन्दाय होनो नाजागोन, नोंखौ सुथुरफोरा आन्दाय होनो नाजागोन। नों दा आन्दाय जोहोलाव, नों दा आन्दाय। नों रांनि थफ्लायाव दा गोदो, नों हारिखौ गुबुनफोर बादि दाफानसै, नोङो हारिखौ गुबुनफोर बादि दाफानसै। जेरैखि जाया बर'फोरनि बानजायथाव मावथांखिफोरखौ मावफुंहोनो नोङो नाजा, बर' फिसाफोरखौ खौसे खालामनो नाजा। नोंनि अनगा रावबो गोसो गोथारै गोख्रों राव होलां, गोसो गोथारै गोख्रों राव होलां। रन्जन दैमारि आरो बिनि सोद्रोमाफोरखौ उदां अख्राङाव लाबोनांगौ होनना। रन्जन दैमारि आरो बिनि सोद्रोमाफोरखौ उदां अख्राङाव लाबोफिननांगौ होनना। नों हारिनि गोजोन आरो जौगानाय लुबैना फिन गोजोन लामा फारसे आगान सुरबोदों। नों हारिनि गोजोन आरो जौगानाय लुबैना फिन गोजोन लामा फारसे आगान सुरबोदों। नोंनि बे लानाय थांखिया बाख्नायथाव। थारैनो नोंनि बर' हारिनि गोजोन लामा आरो जौगानायखौ लुबैमारो। बेनो रोखा फोरमान जाबाय जोहोलाव, बेनो रोखा फोरमान जाबाय जोहोलाव।